Hello guys, welcome to the channel. Nongthang kon channel hai konsebau fin bora fin nai thabai. Guys, ini morning sekarang ni mana? Tadi ni angga video banai labai ni sanbai. Dah sekarang dah ampai lama ke share ni thabai ni nani pun thabai. Nongthang nak lama kan? Beberapa pung berapa keseperti santi mana santi, emprai ni dubli berapa, poriya ni green jana deng sanang kartu pakai desun. Ang GoPro bayi ni hendak naik sina dan naik hansel dia, dia tu pakai desun das bisa jahang baude, ni mapa zabai ada. Sabogan, nongthang ari johom, ang biar derba beko phanani GoPro baigwn. Za beta za sanani thap der. Khane abang Maggi baidi na, kaine salah jiman style khambabu dosene nosto japine harsingno faibine. Ampai matha daबो मोजाङै जायाखै गगा मोननाया खाराखै ओंखायनो बे ओरैनो फुंनि दुब्लिखै बेरायनो फैबाय आरो फख्रियाव नै सेन साथेना दोनदोंमोन आरोना दै हाबगासिनो ओमफ्राय क्या देखो क्या लगा है केकरा खांख्राइ नांदो माथाम खांख्राइ जानांगोन मेलेम जायोनो ओमफ्राय नै गाय सोरबा सेन सानायखौ नुफेराखैबा नायनो हागोन माबायदि जायो नै फार्स्टआवनो इदि होबाय टेक जाव स्टेप बाय स्टेप ओमफ्राय नै माबाखौ हाखौ इदि खोबसिन होबाय हा खोबसिननानै जिगाबबो खोबसिन जायो इट्स अन स्टाइल माने नोंथांमोना जेरै निजा स्टाइल माबायो बेबायदिनो जाबाय न'खाय आंनि हांसोफोरा जाखांनानै हो गया जाबाय दुब्लिया बया हिट जाना दं गाइस नै ग्रीन पुरा नुहुरनायाव लागि ग्रीन जाजोबना दं आरोना ओमफ्राय नै टावार नै गाइस जोगोनार रङालाव di जोगोनार 1 2 3 4 बुरजा दंसाबो दंनायालाय ओमफ्राय नै थालिर मिथिखायो दे माने बेफोरखौ बायनानै हिट मोनो आरोना एकदम फ्रेस बार मोनजायोना हिट नाङो फैनानै गुसुनो न'आव रुमाव बया गरम जायोना हराव गोलोमजोबना थायो उन्दुनाया ओंखायनो बेफोरखौ एसे ओरैनो बेरायफैयो आरो एखौथ' खामानि गैखालाया नालाय दा कलेजबो गैया माबो गैया मा खालामनो ओरैनो आंगा थाबायथिंबाय थादों So guys, नै जों दानिया सा लोंनोसै बेखौ माइब्रा ओंखाम हमनाय ना मा होनो नोंसिनिथिं मा होनो आं मिथिला जोंनिथिं बिदि होनो आरोना माइब्रा ओंखाम हमनाय स' लोंदोनसै अखा हाबाय थाङो आरोना साननैसोआ जेरावबो बाहेराव थांनो मोनखाया आंथ' गगा मोननानै थांखायाखै थांनाया थेवबो आं भिडिअ बानायबाय नालाय अखाया स्टार्ट जालायबाय
आगोलनिफ्रायनो माने भिडिअ स्टार्ट खालामबानो अखा हाखायोमोन आरो स' दाबो हालायबाय साथा लानानै दखानाव थांनि दखानाव लासि नैबेनो आरोना जों गामिनि सका एसेबां गिदिर नङा थेवबो नांनाय बायदि बेसादफोरखौ मोनजोबो माने नै गाइस आङो मिथाइ लाबोबाय मिथाइ जानो दखानाव स' गाइस फैबाय दखाननिफ्राय बरियानो मिथाइ लानानै ओमफ्राय दा जाहैनोसै आरो बिसनायाव उन्दुनो ओमफ्राय दखानाव ब्लग बानायनाय जायासै मानोना दखानाव बया गिदिर मानसि दं मोनसे माने रेसपेक्टेड पिपोल इसोरनि सिगाङाव एसे बोरैबा मोनो आरोना बानायनो ओंखायनो बानायनोसै दा न'आव थांफिनसै स' चलो घर पे हे गाइस एबार वेलकाम टु मट'ब्लग स' आंनिया एससे केमनि माइकआ पार्सेला मोनफैबायनो आरोना ओमफ्राय आं बेखौ लायनो थांगासिनो आंनिया माने पस्टेल एड्रेसा माने केस अन डेलिभारि जायाखैमोन जोंनि जायगायाव ओंखायनो आं बरमायाव होनो गोनां जादोंमोन ओंखायनो आं दा थांगासिनो लायनो थांगासिनो दिनै नोंथांमोना आंनि ककपिट भिउखौ बेलेग नुदो जानांगो माने आं दिनै स्कुटि लाना फैदो आङो बाइकआ सार्भिसिं होनांगौ जाना दं ओंखायनो आं सलायथ'वाखै बाइकखौ सार्भिसिं होखांनानैसो बरिया सलायसिगोन बरिया भिउ जाना दं खिन्थु बोथोरा आजिखालि पाग्ला जाबाय आरोना सान्दुङा दसेनो दुङो दहायसो ज्राम अखा हानानै दा बया सान्दुं थिं जालायबाय स' बरमा मोनसिगोन बिदिब्ला नोंथांमोना नायबाय थाथ' दसे खमाय स' गाइस आं नै दा फैयै बरमा मोनफैबाय आरोना नैनो आरो बरमाया नोंथांमोना नायना लानो हागोन बरमाखौ माबायदि नैनो बरमाया बियो मा होनो निकासि लाइननि ओमफ्राय आङो दा ब्रिड्जनि खाथियाव थांगासिनो माने फ्लाइअभार खाथियाव पुलिस स्टेसन दं बेनि खाथियाव थांगासिनो माने पार्सेला बेयावहाय दंनो मानसिया पार्सेल होफैग्राया बेखायनो थुदो बिदिब्ला डाइरेक्ट नै आं दा जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय दा मालखौ लानोसै आरो मालखौ मोननायनि सिगांथ' पकेट खालि खालामखानांगोन अब्लासो मोनगोन मालखौ ओमफ्राय नै दा पकेटखौ खालि खालामग्रोनोसै फार्स्टआवनो होमबासो मालखौ मोनगोन नालाय पकेटखौ खालि गैला जोब्बाय फैसाया आंनिया थांबाय नैबे बाकस सिङावनो दं आरोना नैबे बक्स सिङावनो दङ बुस्थुआ आंनिया माइकआ ओमफ्राय आं दा लाबाय ओमफ्राय आं बे भिडिअआव देखायथ'ला देसुन माइकखौ नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो देखायनोसै मोजाङै आनबक्सिं खालामनानै माइकखौबो टेस्ट खालामनानै मानोना बे भिडिअआव देखायबावबा आरो गोलावद्राय जाबावगोन बाराद्राय गोलावद्राय जाबा बरिं मोनोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो साफायै मोजाङै आं देखायनोसै आनबक्सिं खालामनोसै टेस्ट खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै स' दिनैनि थाखाय टाटा बाय बाय गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन